Satu muda terbaik. Mana sep safari sesana जों जिब लानो नागिरदों नै बेखौ नायगोन नैबे जिबौ ki aru mancula naik lukni जायगा जों मानास हाग्रा हाबनो जों नै जिबआव गाखोबाय नै जों बे गंसे आरो नैबो ओरै जिब थायो आरो जिब नांगौआ नैबावनो मोनो जों दा नैबिथिं थांसै लामाजों नै खारबाय मानास हाग्रा हाबैसै जायगायाव हाबैनोसैना जोङो जों थांगासिनो दं नै नैबे साहा बागान बेसेबा गुवार जों दा जिपसि गारियाव दं सेल्फि स्टिकखौ बावबोदों सेल्फि स्टिक लाबोनो नुदोंमोन आं हेलौ रन हेलौ नै जों दा मानास हाग्रा मोनबाय नै गेट मोनबाय मानासनि गेट मोनबाय जों नै दा गेट मोनबाय गेट जों दा गेट जों थाथ'बाय नै न'आव मानास हाग्रा सिङाव हाबहैसै जोङो नै मानास हाग्रा सिङाव जों थांनोसै नैयाव जों दा थांनो ओरैबो लामा मोनसे दं आरोना ओमफ्राय ओरैबो लामा मोनसे दं जों दा नै सिदा थाङो जों नैबेजों सिदा थाङो जों दा थांनोसै नै औ जों थांबाय नै ओइ आने मानो थाखोमाखो आदा राजेन राजेन मानो थाखोमाखो नायहर गाखोबायसो जों हाग्रायाव मा नायगोन मैदेर मोसा सिंह मोख्रा दाउ जिबौ गासिबो नायजोबगोन जोङो जै जों नुबोआ फैखागोन आरोना जों नुबोआबाथाय फैखाया नांगौबा जों बेरायबाय थागोन जोंना जिपसिया गंनै लाइटआ हारसिं गोमोरगासिनो हेलौ हाग्रा जंगले 180 डिग्री फिदिंखाबाय बियो केमेरा हाग्राबारि जंगले बै गारि गंसेया जोंखौ हाद्रि जाबायलै आया जों दासिम माथो जेबो नुवा माथो हाग्राजोंसो
जों माबा जिरायग्रा गाखोबाय नै जों जिरायग्रा गाखोजोब्बाय नै जिरायग्रासो गाखोजोब्बाय जोंना नै दाउ मासे नुजोबदों ओइ दासो दाउ मासे नुजोबदों हनै गिदिरथार जों एसे गोथौआवनो हाबफैबाय नै हाग्रायाव जों बिराद गोजान जों गेजेर नांफैलायबाय दासिमबो जेबो नुवा जेबो नुवा नै बिफां गिदिर गिदिरसो नुयो नै बिफां लाइफां गैयालै नै दाबो नुवा जोंहा थांगासिनो दं नै जों थांगासिनो दं दावखोलांगासिनो दं दाबो गैया हाग्रानि मैसो मोफौ खेरखाथा बेखौल' नुदों दाबो फैलायबाय नै लांदां जायगा मोनसे मोनफैबाय नै ओइयाव फरेस्टारफोर थायो ओइयाव लांदां जाजोब्बाय ओरैजाय बेयाव फरेस्टफोर थायो मालाय हनै मालाय बेरायनाय फैखांलायबाय जोंहा नै दासो मालाय हनै बेरायनो फैखांबाय जोंहा दासो सफैदों हाद्रिजों मानसिफ्रा हाद्रि जालांजोबनाय मेंख्ला मेंख्ला जोंबो बेबायदिसो जाबोगोन नामासि गैया जों दासिमबो जेबो नुवाखै हनै हाजोसो नुहुरलायबाय जों हाजोसो नुहुरलायबाय गैया नै जों दासिमबो नुवा नायनो लुगैबायमोन दाबो गैया जों नुवाखै दाबो नै भुटान हाजो नुहुरबाय नै भुटान हाजो फरेस्टफोर थाग्रा बाम्पार नै हाजो समायना रमायना हाजोसो नुहुरबाय नै जों फैयो नैबे लामाजों फैनो जों नैबे लामाजों फैनो जों दासिमबो नै जों दासिमबो जिब जुनारखौ नुवाखै आरो नायनो लुगैयाबो मानि थाखाय नुवाखै मिथिया नै जों बेरायगासिनो दं दासिमबो नै गैया जोङो नुफैयाखै नै गैया हाग्रा बिफां लाइफांल' नुयो नै लामायाव हाद्रिजोबसै हाद्रिसो जानांबाय हाजो हालाल' नुबाय दाउमा दाउसाबो नुवासै जिब जुनारबो नुवासै बिफां लाइफांल' नुबाय दैलांग्रा दैयानो गैया नै दै गैया दैयानो गैया नै जों हाजोनिफ्राय दै बोहैबोयोना नै बेजों फरेस्ट थाग्राफोरसो मोनफैबाय नै
फरेस्ट दाग्राफोरसो फरेस्टफोर थायो नैबाव फरेस्टफोर थायो नैबाव नैबे न'आव ओरै हाबनो मोना ओरै गाखोलांनो मोना हो ओरै ससे दावखोलांनो मोना नैबाव ओरैनो नैबे हाजो हनै हाजो जोंनि नुहैबाय no plastic zone no entry ओरै ओरैनो ओरैबो हाबनांगोन जों नै जों 60 मिटार भुटान बर्डारसिम थांसै रन हेलौ भुटान बर्डार नायसै जों भुटान बर्डार बिदिनो थाबायना फै नोंखौ नायनो होदां नोंखौ नायनो होदां आफादगिरि जों दा थाबायगासिनो दं जों हाजो गुदियाव थांनो नागिरदों नै हनै जों हाजो नैबे हाजो भुटान बर्डार मोनसे आरो थारमाने भिउसआ बिराद मोजां ओंखारो नैयाव ओइलाय भुटान हाजो नुहुरबाय नै भुटान हाजो नुहुरबाय नैयाव ना बिराद ना दं नैबाव मा जिनिस होनदों होमबा हो Lwgwpwr जों बोरसि दैमा होनोना बोरसि दैमा Once of flower I can propose you propose Fargo propose बानायदों फांकासआ नैयाव ना दं ना गिदिर गिदिर दं नैयाव ना गिदिर गिदिर बिग फिस मोजां आरो समायना जायगा निजाम जिखुनु बावनो दं मोननैल' दंखायो बेगा नैबे हनै हाजो आरोना हाजोनिफ्राय बोहैबोनाय दै बोहैनाय थान्दा मोनफैबाय हेल' गाइस हेल' अरन हाय हेल' औ थान्दा नै नाव नैबो नावमोन नैबे दैयाव सलायोमोन नैबे दैयाव दा नै जाला जाला बे नाव बैयाव न' दं थाफैनो हायो बुकिं बानायनानै हर थाफैनो हायो नैबे बिल्डिंआव नैबे नाव बेयो भुटान हाजो र बैयाव थाना दिन्थिनि दसे थानानै जों नै दाना थांबाय बिल्डिंआव थानानै दिन्थिसै बेहाय हर थाफैनो गोसोआव बैयाव बुकिं बानायनानै थानो हायोनो बै न'आव हाजो गाखोनांगौ नै दसे हाजो गाखोलायनांगौ नै ससे नै हाजो गाखोलायनांगौ आइ दे नै
नै खान्थाल फिथाइबो दङ नै हाजो हाजो समायना माना भुटान हाजो दं जों नै फैबाय गोजौनि न'आव नै फैथ'लाय ससे नै हाजो दं ओरैबो मेगवालै ससे गाखोबोनायावनो ओइ मा खालामदों नोंसोर नोरैबो थांजायो आरोना नै बेबो थांजायो नै दै बारबासो भुटान सार हेल' नोंथां अबेनिफ्राय फैदों नों ए मानो फैदों नों बाव मा जुनार नुखो नों मोफौल' ए बेनि अनगा जेबो नुवाखै नों मा जुनारखौ नायनो लुगैदों ए आदसा दा नायलांनो नाजाबावगोन नामा नोंथाङालाय अबेनिफ्राय फैदों क'क्राझार मा जायगा मानो फैदों नों बाव आदसा मा जुनार नायनो लुगैदों नों ओमफ्राय आदसा होमबा दा नायलांसै ना Water. Hello, Water. Nai, like kalamor, sapre kalamor. Tinggal ni juga, nai hago. Mana ni fideng bahaya neng? Sudah maba mujang longla, sana hagan. Mana ni fideng neng? Mana fideng bau neng? Sibu fideng nai fideng. Kanda nai fideng, daura nai fideng. Nudan anu akai? Cuma ontai gitu nudan. Bahaya neng nudan anu akai? Sebab nu akai mandam nudan mos nudan. Wah. Awas nudan muisi sunda gana. Muisi nudan, baju ini baik. Acha. Hello. जों बेराय फैदों मानास नेशनेल पार्कआव जिब जुनार नायनो फैदों जों नायलांफिनसै जों दानिया जों दाना बेरायदों लोगोनावनो बुस्थुसो गाइस नोंथांमोना बिदिखौ नायबाय था जिब जुनार देखायलांगोन लेट्स गो जों दानिया दावख्लायफिनलांसै जों हाजो आरोना नैबे जोंनि इन्डियानिनो दै बारबाथाय भुटान दहाय दै नुनाया दै बारबाथाय भुटान जाबाय नैबे बेनो सिमा आरो जोंना जिपसि साफारिया बैयाव दं जों दानिया दावख्लायफिनलांसै जों जिपसिया नैबाव रेस्ट लाफैजोबो आरोना नैबाव लाखिफैजोबो बेनिफ्राय ओरै फारसे बेरायहैसै ओरै बेरायहैसै ओरै बेरायहैयो जिपसिया बावनो दं नैबावनो जों दा गाखोनानै थांफिनसै नैबाव